दिनै 8 मार्च थामहिनबा दिनैनि समाव जेरावबो फालिनाय नुनो मोन्दों मुलुगनां आइजो सान। उदालगुरि जिल्लायावबो दिनै जिल्ला एबसुनि पानजानियाव टंला जौमा फरायसालियाव मुलुगनां आइजो सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय नुनो मोन्दों। बे साननि लोब्बायै उदालगुरि जिल्ला एबसुआ बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो गेवलां सावराय मेलखौ खुंनाय जायो। उदालगुरि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि निर्मला बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसेयैनो बाहागो लादों पद्मश्री बान्था मोनगिरि डक्टर बिरुबाला राभाया। मख'नो गोनांदि दिनैनि मुलुगनां आइजो साननि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुआ जाखांफु फालांगिरि, गेलेगिरि आरो थुनलाइगिरिफोरखौ बरायनाय जायो। मिथिनाय बादिब्ला थुनलाइगिरि माइनावस्रि दैमारि, फालांगिरि थानेश्वर स्वर्गियारि आरो बर'निफ्राय आइजो क्रिकेट हानजायाव केप्टेन जानो हानाय निरुपमा बर' बिथांमोनखौ बरायदों। खौरांगिरिनि सिगाङाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलिस दैमारि आरो जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि निर्मला बर' आरो डक्टर बिरुबाला राभाया मा बुंदों फै मिथिना लानि। 9 मार्च इन्टारनेशनेल वुमेन डे बेजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि बे मुलुगनां आइजो सानखौ गुबुन गुबुन जिल्लायाव गावबा गाव हाबाफारि लानानै खुंदों। मिरु आफाद हिसाबै बेखौ तामुलपुर जिल्लाजों जथायै खुंनाय जादों आरो जों उदालगुरि जिल्ला हिसाबै टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव टंला दख'रानि सिङाव जोङो दिनै बे मुलुगनां आइजो साननि हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला हिसाबै जों खुंनाय जादों। दा दिनैनि बे सानाव साफ्रोम बर' आइजो आरो मुलुगनि साफ्रोम आइजो बिथांमोननिसिम उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो गाहाम हामग्लायनाय बावहरदों। बिथांमोननो इन्टारनेशनेल वुमेन डेनि बेस्ट उइसेस जों जासिहरदों। दिनैनि बे साननि गेजेरजों जि मुलुगनाङै इन'भेसन एन्ड टेक्न'लजि फर जेन्डार इकुवेलिटि होननाय मोनसे आयदा लानानै दिनै फालिनाय जादों आरो जिखिनि थांखि आरो उद्देश्यखौ लानानै देग्लाय बोसोराव बे मुलुगनां आइजो सानखौ फालिनाय जादों। बे थांखि आरो उद्देश्यआ जाफुंथों जों बेखौनो मिजिंथियो। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो जिहेथु मोनसे माने पिसपरा मोनसे हारिखौनो होनना बुंनांगोन। गुबुनजों गोबां माने बोसोर जों नासयजाबोबाय, नाख्रेबजाबाय। जोङो जिखिनि हिउमेन राइट्स बे बुस्थुखौ जोङो जोंनि जिखिनि राइट्स बे राइट्सफोरखौ जों गोबां बोसोर धरि जोङो इन्जय खालामनो मोनाखैमोन। दिनै मोनसे थासारि फैदों, जों मोनसे गावबा गावनि इन्डिभिजुवेल राइट हिउमेन राइट्सखौ जों इन्जय खालामनो मोनदों आरो बे हिसाबै दिनै जोंनि आइजोफोरखौबो जौगाखांहोनायनि मोनसे थासारियाव जोंहा फैदों आरो बे हिसाबैनो जोङो देग्लाय बोसोराव माने दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जुदिअ इन्टारनेसनेलि मोनसे आयदा लानानै बे दिनैनि हाबाफारिखौ फालिदों। बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे गुबुन आयदा लादों। बेनो जाहैबाय गोजोरथाय इयुननि थाखाय गुन गोनां सोलोंथाइ आरो गावारि फालांगि नि गेजेरजों आइजोफोरखौ जौगाखांहोनाय इम्पावारिं वुमेन थ्रु क्वालिटि इडुकेसन एन्ड एन्टारप्रेनारशिप फर सास्टेनेबल फिउचार बे मोनसे आयदाखौ लानानै जोङो फालिनाय जादों आरो जों आसा खालामदों जि थांखि आरो उद्देश्य लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आइजो सानखौ फालिबोदों। बेफोर गासै थांखि आरो उद्देश्यआ माने थाबैनो जोङो जोंनि थांखियाव मोनहैगोन आरो जाफुंसार महर होगोन। जेराव माने प्रिथिबि नाङैनो मुलुगाव आइजोफोरा टेक्न'लजिनि बाथ्रा बुंबाय। दिनै माने जिखिनि इन'भेसन टेक्न'लजि बेफोराव आइजोफोरा माने बाहागो लानायनि मोनसे माने राइट्स मोनफ्रोमबो दिगाव बिथांमोना नागिरनानै देग्लाय जि मोनसे माने आयदाखौबो लानाय जादों। दा बेफोरबायदि फैबाय मोनसे सम फैबाय। दा बे समाव जोंनि बर' आइजोफ्राबो जाहाथे माने पिसपरिनानै थाया बेखौनो नोजोर होनानै जोङो मोनफ्रोमबो दिगाव माने बिथांमोनाबो आवगायनो हाथों बेखौ लानानै जोङो दिनै हाबाफारि लानाय जादों। आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोङो आइजो सासे बुंथिगिरि हिसाबै गाहाय बुंथिगिरि हिसाबै जों लिंहरदों पद्मश्री एवार्डी बिथां डक्टर बिरुबाला राभा ससियेल एक्टिभिस्ट बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै मोनदों आरो बिथांनि जुगेदि जोंनि बर' आइजोफ्रा जथेस्थ'खिनि माने
माने इनकारेजिं माखासे मेसेजफोरखौ मोनगोन, बोलो मोनगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे आइजो सान फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गुबुन गुबुन बिथिङाव एसे जौगाफु जायफोर आइजो बिथांमोनखौ एसे उत्साह होनाय बा इनकारेज खालामनानै लादों। बेवहाय जोङो मेनलि मोनथाम सेक्टराव जों देग्लाय बोसोरनि थाखाय बरायनो जों थिग खालामदों। स्पर्ट्स सेक्टराव माने गेलेमु आयदायावहाय जोङो बिथां मिस निरुपमा बर' आसाम स्टेट वुमेन क्रिकेट टीमनि केप्टेन 2021-23नि बिथांजोनो जोङो बिथांखौ बरायनो थाखाय जों थिग खालामदों। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे बिथाङा गावनि प्रेक्टिस आरो खामानिनि थाखाय फैनो हानाय नङा, थेवबो बिथांनि जानानै रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंनियाव फैगोन आरो जों बिथांखौ बरायनो मोननाया जोंनि थाखाय खाफाल गोनां। आरो उदालगुरि हिसाबै जोङो माने खोब गोग्गानाय मोनदों। बिथांनि बेबायदि साक्सेसफुल मोनसे लाइफ स्ट'रि मोनसे जानानै थागोन आरो बियो जोंनि बर' माहारिखौनो माने गेलेमु आयदायावबो जाहाथे मोनसे एगजाम्पोल हिसाबै जाना थानानै गुबुनखौबो इनकारेज खालामलाङो, जों बेखौनो मिजिंथिदों। आरो माने बिजनेस सेक्टराव जोङो माने मिसेस थानेस्वरि स्वर्गियारि बिथाङा टंलानिनो माने गोबाव माने गावनिनो आथिङाव गसंथानानै बिथाङा दखान मोनसे जों ओरै नर्मेलि मालपुवा सक होननानै एसे फेमास मोनसे सक दोङो बे टंलायावनो, बेवहाय बिथाङा मालपुवा सावनानै माने 1990निफ्राय आं जुदि भुल खालामाखैबा 1990निफ्रायनो बिथाङा दखान होनानै दा जथेस्थ'खिनि साबलम्बि न' बां लुबाय, गथ' गथाय फिसिदों। माने बिथां हारसिङैनो गावनि गथ'फोरखौ मोजां फरायहोदों, न' बां लुनो हादों। दा बे हिसाबै मोनसे बिथांनि जिखिनि माने इनकारेजिं मोनसे स्ट'रि जों मोनदों आरो बिथांनि जुगिदि गुबुन आइजोफ्राबो जाहाथे स्वाबलम्बि जानो हायो, सोलोंलांनो हायो, जों बेखौनो माने थांखिनानै बिथांनोबो मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। प्लास बिथाङाबो जाहाथे इयुननि समाव आरोबाव माने बिजनेस लाइनाव आरोबाव जौगालांथों आरो इनकारेज मोनसे मोनथों होननानै जों बेखौ थि खालामदों। आरो बेनिफ्राय थुनलाइ बिथिङाव जोंहा जाखांफु सासे लिरगिरि बिथां बिनानाव माइनावस्रि दैमारि बिथांखौनोबो जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बेनिखायनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो फुंबिलिनिफ्राय जिखिनि हाबाफारि लादों, मोनफ्रोमबो हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिनि जुगिदि साफ्रोम बर' आइजोफोरनि गेजेराव जाहाथे मोनसे मेसेज थाङो जे आइजोफोराबो मोनसे सिरि मोनखांनांसिगौ आरो माने गावबा गावनि जि मोनसे जेन्डार मोनसे इनइकुवेलिटिखौ लायालाबासिनो माने हौवासाफोरजों लोगोसे हौवा माहारिजों लोगोसे हंगे हंगे बिथांमोनाबो जाहाथे हारि दानायनि, हारि सिबिनायनि, ससाइटि मोनसे दानायनि थाखाय बिथांमोनाबो खामानि मावनो आवगायबोयो, आं बेखौनो मिजिंथिबाय। थेंक इउ। दिनैनि बे साना आइजोफोरनि थाखाय जोबोद माने गोजोननायनि सान आरो बाख्नायथाव सान। आरो बिनि थाखायनो आङो आइजो माहारिनि सासे दैदेनगिरि हिसाबै आं बै सानखौ बरायदों। लोगोसे नोंथांमोननि मोनफ्रोमबो चेनेलखौ आङो बरायबाय। दिनैनि बे सानाव जों आइजोफोरा जेरैबायदि रंजानांगौमोन, माखासेया जोङो बेबायदि रंजानो हायाखै। थेवब्लाबो जोङो दिनै जाय जेरै हायो बेबायदिनो जोङो बे मुलुगनां आइजो सानखौ फालिदों बा फालिनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैनि बे आइजो सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि दैदेननायाव टंला जौमा फरायसालिनि बेंखनाव खुंनो लाहार फाहार खालामनाय बा खुंनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावदों। आं गोजोननायखौ मोनदों मानि थाखाय जे बिथांमोना फरायसा आफाद जानानैबो जों आइजो माहारिखौ मान खालामनानै दिनैनि बे बुहुमनां आइजो सानखौ बिथांमोना खुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरो। दिनैनि बे सानाव आङो बेखौनो बुंनो लुगैदों, जोंनि आइजोफोरनिसिम मेसेज होनो लुगैदों जे जों जाहाथे बे सानखौ बोसोरफ्रोमबो बेबायदियै गाजा गोमजायै खुंनानै जोङो बै साननि गेजेरजों जों आइजो माहारिनि
गेजेराव थानाय माखासे रोंगौथि गोनां बा गावबा गाव नाजानायनि गेजेरजों गावनि आथिङाव गसंनो हानाय आइजो माहारि बिथांमोनखौ जाहाथे जों दिनैनि सानाव लाबोनानै बरायनो हायो। आं बेखौनो आइजो माहारिनि जानानै आं दिनैनि बे साननि गेजेरजों खावलायदों बयखौबो। आरो बेनि अनगायैबो जे जों जाहाथे जोंनि मोननांगौ मोनथाय कनस्टिटिउसनेल जिथु मोनथाय बे मोनथायखौ जाहाथे जों बयबो मोननो थाखाय नाजायो, बेखौबो आं आइजो माहारिनिसिम खावलायदों। बेनि अनगायैबो जे जोंहा बयबो समान मोनथाय। दिनैनि बे दिनानो जाहैबाय जे आइजो माहारिया जेब्ला समाजाव नासयनाय बायदि मोनदोंमोन, गावखौनो नासयजानाय बायदि मोनदोंमोन, आरो बे नासयजानायनिफ्राय जोङो फोजोबनो थाखायनो बे आइजो माहारिया इंलेन्डनि आइजोफोरा जुजिदोंमोन। आरो बे जुजिनायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि मोनथायखौ दाबो जों समान मोनथाय मोनजोबनो हायाखैबाबो जोङो एसेबाबो मोननो हादों। आरो बिनिखायनो दिनै जों बे पजिसनाव बा बे अबस्थायाव जोङो फैनो हादों। आरो बेबायदिनो जोङो इयुनावबो जुजिलांगोन। जों समान मोनथाय मोननो कारनाव आरोबाव जुजिबावगोन, जोङो जुजिलांगोन आरो सानफ्रोमबो जुजिबाय थागोन। आं आरो बारा गोलाव बुंनो नागिराखै, बे खोनाखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। मुंख्लं हेलेना बसुमतारी आरो मुंख्लं गायदे बसुमतारीनि जि कन्ट्रिबिउसन बा नैबे बुहुमनां सानाव जोबोद बाख्नायथाव होनना बुंनांगोन। मानो होनबा बै समाव जोंनि बर' हारिफोरनि गेजेराव बर'फोरनि जि गिख' लाजि गुसु आखुआ बै समावनो सोरखौबा सोरनिबा गेजेराव बा सोरनिबा बेलायाव गैयिखौ नुदों, आरो सोरबा साहसि आखुजों फैनानै जोंनि हौवा बा बर' जोहोलावफोरजों मैखोमै बाहागो लानानै बर' हारिनि खौसेथिखौ बिथांमोनाबो नागिरदोंमोन होननानै आं सानो। आरो बिथांमोननि बिहोमाया, बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन, बियो दिनैसिम जोंनि बर' आइजोफोरनि गोसोआव हाबनानै थुलुंगा होगासिनो दङ। आरो बिथांमोना नि थुलुंगाखौ लानानै जों आवगायलाङोब्ला निस्सय जोङो सानसे जोंनि गेजेरावबो आब' हेलेनमोन बायदि, गायदेमोन बायदि आरो गोबां ओंखारबोगोन होननानै आं सानो। दिनै जों नुबाय आइजोफोरा जिहेथु दिनै मुलुगानो दावगाबाय, अख्रां सायावबो दावगाबाय, खिन्थु बर' आइजोफोरनि बेलायाव बेयो एखुथा मानि थाखाय होननानै सानो? जोंनि बेनि जाहोनखौ जों नागिरनो थाङोब्ला जोंनि बर' आइजोफोरा मबेबा नङाव मबेबायाव गावखौ बैसोरजों खाबजानो होनो रोङाखै। मानो होनोब्ला जोङो गुबुनजों बा गुबुननि मटिभेट लानांगोन, बा गुबुनखौ जों सोलोंनानै बेजों थांफानो जोङो गावखौ इन्टेनसनेलि फैयाखै होननानै आं सानो। मानो होनबा जों गुबुनखौ नुगासिनो दङ, अख्रांसेयाव दिनै दावबायबाय, थांनाय बोसोराव जोङो फ्लाइटनि फार्स्ट पाइलट हिसाबै आइजोनिफ्राय फैबाय। बिदिनो जोङो प्राइम मिनिस्टार जोङो मोनबोबाय इन्दिरा गान्धी। दिनै जों मोनबोदों वेस्ट बेंगलाव ममता बेनार्जी। दिनै जोङो बांलादेशआव मोनबोदों हासिना वाजेदमोनखौ मोनबोदों। नाथाय बिथांमोननि जि कन्ट्रिबिउसन, बिथांमोना माबायदि मावलांनाय, बिथांमोना बोरै जालांनो मोनखो, दा बिथांमोननि हिस्टरिखौ लानानै जोंबोदि साफा साफा जाहैनो नाजागोन बा जाहैनांगौ, बेखौ जोङो जोगारलांबाय थादों। आरो मोनसे जाहोना बेनो, जोङो नांथाबनो गोसो गैया, डेडिकेट खालामनो जोंनाव दिनैसिमबो नांथाबनो हानाय गोहोआ गैया। आरो बावसोमनानै खामानि मावनो रोङैनि थाखायनो जोङो हयथ' बैनिफ्राय एखुथा जानानै दङ होनना आं सानो। जि टीम नुदों, बे टीमा इन'भेशन एन्ड टेक्न'लजि फर जेन्डार इकुवेलिटि। जेन्डाराव समान मोनथाय बयहाबो दङ। दिनै टेक्न'लजि हिसाबै जों जोंनियाव नायनो थाङोबा खुब जिर'। दा हिसाबै जोङो बैखो सोनारनानै दिनैनि जि टीम,
बुहुमनां सान आइजो फालिनायनि जि थिम बे थिमनि आयदाखौ नायनानै जोङो मा होनो ओंखारबोनो रोंनांगोन टेकनिकेलजों जों थांफानो रोंनांगोन बेखौ आं सानो दिनैनि बर' आइजोफोर गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन